भारत उदांस्रिनि 87 जायनाखि भारत उदांस्रि सान फालिनाय मैया आं दिनैनि गेजेरजोंब्लाबो नोंथांमोननो बेनि गासैबो मोनसे मोजां मोननाय लोगोसे गोजोननाय नोंथांमोननोबो इन्डिपेन्डेन्सनि मोनसे ग्रिटिंस नोंथांमोननो होग्रोबाय जे जोङो जा हाबाफारिनि सायाव सावरायनो लुबैदों बेयो जाहैबाय जोंनि बर' कसारी अनसाइ गावहाय खुंथायनि जानाखि भिलेज नटिफिकेशननि जानाखि प्रसेस बे प्रसेसखौ आसाम सरकारनि जानाखि कनसार्न डिपार्टमेन्टनि मन्थ्रि ट्राइबेल एफेयार्सनि मानगिदिर डक्टर रनज पेगु बिथाङा बिराद स्पिडआव लांदों आरो जाबायदि लांदों बिथाङा खोब गोजोननांगोन आरो बिथांमोना बिथाङा जोंजों सावरायनो बिथाङा आवगायदों नाथाय जोंनि गेजेराव बिथांनि जानाखि नटिफिकेशननि प्रसेसआव रेसपेक्टिभ डिस्ट्रिक्ट डिपुटि कमिशनारनो रेसपेक्टिभ डिस्ट्रिक्ट कमिशनारनो जे दैथायहरनाय जे लाइजाम बे लाइजामाव माखासे ओनसोलनि बर' गामिफोरनि मुं फैयाखै माखासे जिल्लानि मुङा फैयाखै बेफोरबायदि जोंनि गेजेराव सावरायनाय जादों आरो सावरायनाया जाखागोन नाथाय नैबे भार्चुवेल मिटिंनि गेजेरजों मानगिदिर मन्थ्रिनि रनज पेगु बिथांनि भार्चुवेल मिटिंनि गेजेरजों जाबायदि बिथाङा खेंफोरथि होदों डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो बेवहाय बे बाथ्राखौ मोननायनि उनाव बे रादाबखौ मोननायनि उनाव जोंनि बर' गामिफोरनि जायनाखि गोरों गोरा लोगोसे जिल्ला कमिटि खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ बुजिनो हाबाय आरो नैबे साउथ कामरुप आरो गवालपारानि खोथाखौ जोङो सावरायनांगोन बेखौ सावरायनांगोन एसे आलादायै जोंनो आसाम सरकारा बा जोङो ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रिया बुंदों जे नैबे साउथ कामरुप आरो गवालपारानि बर'फोरनि जानाखि साननाय हनाय बिथांमोना बर' कालचार अनसाइ गावहायनि खुंथायाव बर' कालचार वेलफेयार अट'नमासआव थानो लुबैनाया बे थिगानो दङ एज पार एक्ट बे थिगानो दङ नाथाय बेवहाय मोनसे प्रसेसा सोलिबाय थादों बे ओनसोलखौ 6 शिडुल एरियायाव लांनो नागिरनाय बे लांनो नागिरनायाव नैबे बर' गामिफोरखौ जोङो नैबे बर' कालचार अनसाइ गावहाय खुंथायाव जों लांथ'नाय नङा आसाम सरकारना बे रोखा ओंखायनो बेखौ जोङो दोनथ'नि नाथाय बेवहाय थानाय बर' माहारियारि आफादफोरनि जानाखि दैदेनगिरि लोगोसे नैबे बिटिएस सुक्तिनि एकर्ड जानाखि सिगनेटारि अर्गेनाइजेसन बा स्टेक हल्डार बिथांमोननि बे खोथा दङ बिटिआरनि दानि गभर्नमेन्टनि खोथा दङ बर' कसारी अनसाइ गावहाय खुंथायनि इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिलनि खोथा दङ बेफोरखौ सावरायनानै राभा आसाम अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनानै बेफोरखौ जोङो समाधान खालामना लांनांगोन होननानै आसाम सरकार स्पष्ट भाबै होनदों आरो बेनि थाखायनो साउथ कामरुप आरो गवालपारानि जेसेबां माहारियारि बर' गौथुमफोर दङ बिथांमोननि क'अर्डिनेसन कमिटिनिफ्राय जागायजेननानै बिथांमोननो लाइजाम दैथायहरबाय चिफ मिनिस्टारा जोंनि रिकुवेस्टआव काउन्सिलनि आरो खौसेथि बर' बा बर' माहारियारि आफादफोरनि खावलायनायाव चिफ मिनिस्टारा स्पिकारखौ निर्देश होदों जे थाबैनो साउथ कामरुप आरो गवालपारानि बर' दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंहरनांगौ आरो आगोलनि जानाखि डेट बे जाहैबाय 22 आगस्टआव जानो गोनां बे लाइजामखौ इतिमध्य बिथांमोना मोनजोब्बाय नाथाय दाख्लै भार्चुवेल मिटिंनि गेजेराव साउथ कामरुप आरो गवालपारानिफ्राय जा मोनसे खेंफोरथि जा मोनसे रिएक्सन होदों आं सानो बिथांमोननि रिएक्सन होनाया गोरोन्थि जायाखै माखासे बर' गौथुमफोरखौ बा काउन्सिलखौ बोखाराव खालामनो नागिरनाया बे माने थिग जायाखै बिथांमोना रिएक्सन थियानो दं नाथाय बिथांमोना मिथिगौ 27 थांनाय दाननि 27आव जुन दाननि 27आव मानगिदिर स्पिकार आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि बिथांजों बर' गौथुमजों गोबां लिडारजों सावरायनायाव एग्रि पइन्टआ जाहैबाय सिद्धान्तआ जाहैबाय दाबायैनो जों चिफ मिनिस्टारजों सावरायनानै बेखिनि जानाखि जोंनि बुंनो लुबैनाय जोंनि साननाय हनाय बेखौ जों स्पष्ट
खालामनो हागोन बिथांमोना ओंखायनो स्पिकारा 22 आगस्टआव मिटिंखौ लिंनानै होबाय बे चिफ मिनिस्टारनि थिननायाव लिंनानै होबाय आं सानो 22 आगस्टआव बेखौ समाधान मोनसे फैनो हागोन मिथिनो मोननाय जादों बे डेटआबोथ' सोलाय सोल' जानो हागौ 27 समाव जाहैनो हागौ होनना बुङो गोबाव दिनाव जों 20 आगस्टआवनो फोसावफिनदों मानो होनब्ला बे डेटआव चिफ मिनिस्टारा बिथांमोनजों सावरायो ओंखायनो दिनै काउन्सिलखौ खौसेथि बर' सुबुं आफादखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लोगोसे स्टेक हल्डारखौ बिथांमोना जा बुंनाय गाव बिथांमोनजों सावरायनानै फोजोबगोन होनना बुंखानायाव दा अन्तत बेबादि जोंनि गेजेराव मोनसे खौसे गैयैखौ दिन्थिथ'नाङा बायदि आं सानो आरो दिन्थिनाया थिग जायाखै होननानै बुंनो लुबैयो जोङो बिथांमोनजों सावरायबाय थागोन आरो काउन्सिला गारबोनायनि खोथायानो गैया बर' आफादफोरा गारबोनायनि खोथायानो गैया मानो होनब्ला एकआनो बुंखायो नाथाय आसाम सरकारनि जायनाखि खावलायनाय आसाम सरकारनि खावलायनायखौ मान होनानै गनायनानै बे प्रसेसखौ जोङो आवगायहोदों दा दिनै मिसिं अट'नमास काउन्सिलाव थानाय गासै बर' गामिफोरखौ बिथांमोना डिनटिफाइड खालामो दा डिनटिफाइड खालामाब्लाथ' जोंनि काउन्सिलाव नटिफिकेसन होनो हाया बेनिफ्राय देउरि अट'नमास काउन्सिलाव थानाय बर' टिवा अट'नमास काउन्सिलाव थानाय बर' गुबुन गुबुन काउन्सिलफोराव थानाय बर' बिथांमोनखौ डिनटिफाइड खालामनायनि जानाखि प्रसेसनि थाखाय भार्चुवेल मिटिंनि गेजेरजों डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांमोनखौ खावलायनाय जादों जे बेवहाय हेल्प खालामनांगौ बा बे प्रसेसखौ फोजोबनांगौ बेयो फैजोबनानै लाखिनो हायोबा जोंनो मन्थ्रि बिथाङा होनदों आं जुदि बेखौ बुथुमनानै दोननो हायाबा माला जानो बेयो जोङो राभा आसामनि केसखौ सेटल जायागौमानि जोङो प्रसेसखौ लाङाबा बेथ' गोबाव लागोन ओंखायनो जों प्रसेसखौ आवगायहोदों आरो बे आवगायनायाव बर' गामिफोरा जाहाथे थालाङा पार्ट भिलेजबाबो फैनांगोन जोङो जेरैखि भटार लिस्टआवबाबो जोंना थानांगोन जोंनि एकनि जायनाखि स्पिरिट जोङो गासैबो बर' फिसायानो बेवहाय सा सुबिदाखौ मोननांगोन नाथाय गामि रोखोमै माखासे न'खरफोरा जुदि नटिफाइड जायाब्ला बेखौ बुंनाय जानाय नङा जे बिथांमोना सुबिदा मोननाय नङा सुबिदाखौ मोनगोन नटिफिकेसन होनो माने एसे टेकनिकेलि असुबिदाबो दं आरो न'नै न'थाम दङ टाउन गेजेराव बबे गामिजों बेखौ नटिफाइड खालामगोन बे मोनसे असुबिदा दङ आरो बिथांमोनखौ बबे पुलिं स्टेसनाव लांगोन बे असुबिदा दं बे जाहैबाय जोंनि काउन्सिल जोंनि आसाम सरकारनि कनसार्न मन्थ्रिजों डक्टर मन'जजों सावरायबाय थानाय बे खोथाया ओंखारबाय थादों बिथांमोना होनबाय थादों जे नोंथांमोना गभर्नमेन्टनि पार्ट एन्ड पार्ट नोंथांमोना पार्ट मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे गोख्रों मोनसे काउन्सिल सल्युसननि लामाखौ लां मानो होनब्ला भट हैनो 50-60 किल'मिटार 100 किल'मिटार गोजानाव थांनो हाया गतिके मिसिं अट'नमास काउन्सिलाव थानाय टिवा अट'नमास काउन्सिलाव थानाय देउरि अट'नमास काउन्सिलाव थानाय बे न'नै न'थाम बर' गामिफोरखौ गारबोबा ट्राइबेलनि जायनाखि ट्राइबेलजों ट्राइबेल जोङो ट्राइबेल काउन्सिलफोरा थांना थानांगोन मोजाङै थांना थानांगोन मानो होनब्ला बे काउन्सिला 1995आवनो जोनोम जानाय काउन्सिल बे बर' फिसाफोरखौ बे काउन्सिला गोबां नायबाय गतिके बेखौ नोंथांमोनाबो गारबोनायनि सिन्ताधाराखौ लानांगोन आरो बेनि सलिउसनखौ नोंथांमोननि गेजेराव थि खालामना लानांगोन जों गभर्नमेन्टआ जाहाथे बेनि सायाव एब्राबलि जों नटिफाइ खालामनो थांनायाव जोंनि गेजेराव जाहाथे गोरोन्थि बुजिलाया बेखिनियानो दं बेखौ खालामनो थांनायाव आसाम सरकारनि जायनाखि मन्थ्रिया ओरैबादि जोंनिफ्राय गामि लिस्टखौ बिदों गामि लिस्टखौ बिनायाव जों होदों आगोलबो होबाय खेबनै दाखालिबो होफिनदों होनायनि गेजेराव जोंनिया नैबे सानफ्रोमबो गथ'फोरखौ दोनथ'थ' जोंनाबो होखानायानो दङ दोनथ' बाखिखौ जों प्रसेसखौ लांनोसै दा थाबैनो जों सानदों मा होनो बे नटिफिकेसननि दानि जायनाखि दैथायहरनाय गामि बिहरनाय जे भेरिफिकेसन जे डिटारमिनेसन बेफोर ओंखारबोबानो जों भिलेज नटिफिकेसनखौ मोनो बे समाव बिटिआर सुप्रिनि 5.2 बायदिब्ला बेवहाय मोनसे एडभाइजारि कमिटि दङ बे एडभाइजारि कमिटिया जोंनि बर' गामिफोराव जानाय गेप जानाय बेखौ फुलफिल खालामनो बा फिल आप खालामनो माखासे डेभेलपमेन्ट